सावरायबाय। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनफ्रोमबो दफाखौ दासिम मा मा जानानै दङ, जोङो फिट फिट फोरमायदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव भारत सरकार, आसाम सरकारनि कमिटमेन्टआ 2024मोन टाइम लाइना, आरो 2024नि एप्रिल दाननि सिगां जोंनि दाबि आरो खावलायनाया जाबाय, भारत आरो आसाम सरकारा मदि आरो अमित शाह, हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोननि जि कमिटमेन्ट जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ। बर' हारिनि जि एसपिरेसन, हारि मोनसेनि जि नेसनेल माने एसपिरेसन दं, जि गांनाय उखैनाय, बियो सुफुंजानांगौ। जोङो गासै बिटिआरनि गुबुन गुबुन साब डिभिजनाव, जिल्ला लेभेल आरो साब डिभिजन लेभेलाव बर'नि जायफोर बारग' दैदेनगिरिफोर दंमोन, एबसुनि बारग' दैदेनगिरि, एक्स भलन्टियार्स, थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, एक्स बिएलटि, एक्स एनडिएफबि, जायफोरा गोलाव सम माहारिनि जि रिभलउसनारि मोनसे स्पिरिटखौ लानानै हारि थामोनथा रैखाथि आरो आलादा रायजो बड'लेण्ड बेनि थाखाय सोमावसारबोबाय, बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि आरो मास्टार रेज दानायनि जि मोनसे थांखि, बेखौ होसोनानै दिनैबो गोथाङै हारिनि थामोनथा रैखाथि, माहारि बर' माहारिबाद, लोगोसे हारिनि फारसे गावनि जि कमिटमेन्ट बेखौ गोथौ आरो स्ट्रं फोथायनायजों हाबा मावगासिनो दङ। आरो बिथांमोना आथिखालनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां माखासे बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय हांखुर जानानै दङमोन, आरो गोबां माखासे जोंनो सुबुरुन होनो थाखाय बिथांमोना नेनानै दङमोन, आरो माखासे बाथ्राफोरखौ कुइसन सोंनो होननानैबो बिथांमोना नेनानै दङ। बे बाथ्राफोरखौ जोङो मोनदांनानै थांनाय से दाननिफ्राय जोङो क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन साब डिभिजनाव बे लिडारशिप कनक्लेभ, बिथांमोनानो जोंनि लिगेसि, बिथांमोनानो जोंनि दैदेनगिरि, दिनैबो दैदेनगिरि। एबसुआ आफाद हिसाबै जातिनि थाखाय, हारि थांना थानायनि थाखाय, हारिनि मोनफ्रोमबो दिगाव जोङो वाट्सडग हिसाबै, नोजोर होगिरि हिसाबै खैफोद आफोदनि समाव जोङो दाबो नेनानै दङ, बेंनानै दङ आरो जोथोन लागासिनो दङ। खिन्थु आरोबाव मा मा लेंगुवेजनि जि फरायसालिफोर दं, बेफोरखौ जोंनि मडेल खालामनायनि जेबो लुबैनाय आरो जोंनि क्लियार काट अबजेक्टिभा बर' मिडियाम, बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ। बर' मिडियाम स्कुलाव टेट एपइन्टमेन्ट होनांगौ, टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ। सिंगोल टिचार, जिर' टिचार स्कुल थानो मोना आरो एक्सेस टिचारफोरखौ रेसनेलाइजेसन खालामनांगौ। बर' मिडियामनि मार्जारखौ बन्द' खालामनांगौ। बे खेथ्र'आव सरकारा गनायनानै लाबाय, दा बन्द' जानानै दङ। थेवबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बर' मिडियाम बुथारनायनि थाखाय दिनै बिभिन्न' लेयाराव सरकारि प्रक्रिया सोलिगासिनो दङ। बेखायनो जों आसाम सरकारखौ जोङो थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्राय गेजेर गेजेर जोङो हुमखि बा वार्निंबो होनाय जाबाय। दा दिनैनि समाव जि मडेल स्कुलनि कनसेप्ट, बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननांगौ होनना बुंदों, खिन्थु गुबुन गुबुन लेभेलाव इंराजि मिडियामनि मडेल स्कुल गायसननानै थाखानाय बर' मिडियामनि हाइ स्कुल, हायार सेकेण्डारिनि केम्पासावनो गायसननानै गोदान टिचार थिसनाबासिनो गोजाम टिचारखौनो गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय माने बिथांमोनखौ एटाचमेन्टआव लाबोनानै दिनै फोरोंहोनानै इंराजि मिडियाम स्कुल गायसननायनि उनाव बर' मिडियाम स्कुलाव स्टुडेन्ट खमायलांनाय आरो गोदानै खुलिनाय इंराजि मिडियाम स्कुलाबो मोजाङै रानजायै टिचार्सनि आंखालाव, आरो बेयाव माने प्रिन्सिपाल बा हेडमास्टारबो एपइन्टमेन्ट गैया। फारसेथिं थाखानाय स्कुलखौबो दुरबल खालामनानै दिनै जोंनि बे परिबेसखौ गाज्रि खालामनो थाखाय थासारिखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो जों खावलायदों जे लकेल, आन्सलिक आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव साहित्य सभानि प्राइमारि आरो जिल्ला लेभेलाव सावरायनानै जेराव प्रायरिटि दङ आरबान एरियायाव गायसनथों। जों इंराजि मिडियामनि बिर'धि नङा, खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे थाखानाय केम्पासाव नङा, जेराव भेन्सार बर' मिडियाम स्कुल दङ, सरकारि बर' मिडियाम स्कुल दङ, बे जायगायाव नङा। दा बेखाय बे बाथ्राखौ, पलिसिखौ, नितिखौ सरकारा सोलायनांगौ आरो सोलायाबा बे लकेल लेभेलाव बेखौ बन्द' खालामनाय जागोन। सावरायबाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनफ्रोमबो दफाखौ दासिम मा मा जानानै दङ, जोङो फिट फिट फोरमायदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव भारत सरकार, आसाम सरकारनि कमिटमेन्टआ 2024मोन टाइम लाइना, आरो 2024नि एप्रिल दाननि सिगां जोंनि दाबि आरो खावलायनाया जाबाय, भारत आरो आसाम सरकारा मदि आरो अमित शाह, हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोननि जि कमिटमेन्ट जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ। बर' हारिनि जि एसपिरेसन, हारि मोनसेनि जे नेसनेल माने एसपिरेसन दं, जे गांनाय उखैनाय, बियो सुफुंजानांगौ। आरो बेखौ मावफुंनायनि उनाव गेरेमसा हारि दानाय, मास्टार रेज आरो आल्टिमेट थांखिसिम जों आवगायलांनांगोन। दा बेखायनो जोङो गामि सोसननायनि बेलायाव जिखौ 93नि एकर्डआव मावफुंनो हायाखैमोन गोबां नाजानायनि गेजेरजोंबाबो, 2003नि एकर्डआव जि खामानिखौ जोङो सम्भब खालामनो हायाखैमोन, 2020नि एकर्डआव सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरसिम, जेराव 534 मार्टियार जादों, मासाकार जादों, 1.5 लाख मानसिया अरुणाचलाव थाहैनो गोनां जादोंमोन, बे जि माने दफा 3.1, बिनि गेजेरजों गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो दङ। 41आ सोबाय आरो गोबां सोबावनांगोन। जोंनि टारगेटआ सेटेलाइट नङा, जोंनि टारगेटआ जाबाय कन्टिगुवास आरो 60था समस्ति डिलिमिटेसननि गेजेरजों जोङो बिटिआर काउन्सिलखौ एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिसलेटिभ, एक्जिकिउटिभ मजबुत खालामनांगोन, समस्ति बांहोनांगोन, 8था डिपार्टमेन्ट एडिसनेल जि मोन्दों बेखौ सोसननांगोन आरो लोगोसेनो डाइरेक्ट फाइनान्सनि जे आर्टिकेल 280 दङ, बेखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन। दा बेखायनो कार्बि आंलंनि एसटि हिलआ 17 बोसोर थांनाय सरकाराव आद्रा जानानै थाबाय, दिनैसिम 20 बोसोर जाबाय, बेखौ जोङो मावफुंनांगोन। बे एकर्ड मेटारखौ लानानै गोबां नेगेटिभ, गोबां प्रपागान्डा, नेगेटिभिजम सोनाय जादों। सोरबा बुंदों माने सेटेलाइटआव मा जानो काउन्सिला, सोरबा बुंदों एकर्डखौ सावनांगौ। बेबायदि नेगेटिभ प्रपागान्डाजों हारि मोनसेनि थांना थानाया माने मालाबाबो माने आबुं जाया। नेगेटिभ सिन्थानि मानसिफोरा पजिटिभ मोनसे ट्रान्सफरमेसन जानांगौ, खारन नेगेटिभ होननाय खुनु बाथ्रा गैया। मोनसे मोनसे एकर्डआ हारि मोनसेनि दलिल आरो बे दलिलखौ मावफुङोब्ला हारिया लुबैनाय गासैबो बिथिङा माने समाधान जागोन। दा बेखायनो जोंनि गेजेराव जिखिनि क्रिटिसिजम, प्रपागान्डा, पलिटिकेल मोनसे एकदम माने जि कुसकावास, माने सोरनिबा सायाव टारगेट खालामनाय, आफादनि दैदेनगिरिफोरखौ, आफादखौ टारगेट खालामनाय, बेफोरो हारिखौ धंस' खालामगोन। बेखायनो साफ्रोमबो जायफोरो माने गुसु मेलेमनि सुबुं, जायफोरो गुबै मेलेमजिबि, बिथांमोना नेगेटिभ, डेस्ट्राकटिभ खोथा मालाबाबो बुङा। जायफोरा थौले, जायफोरा गोथौयै साना, जायफोरा गावनि हिडेन एजेन्डा थायो, पार्सनेल एजेन्डा थायो, राजनितिक क्षमतानि थाखाय जायफोरा एजेन्डा थायो, बिसोरो हारिखौ सेरखाय बेरखाय, गावस्रा गावस्रि खालामनानै लाबा लाब खालामनायनि मोनसे मोन्थोरजों खामानि मावबाय थानायखौसो जों नुदों। दा बेखायनो गासिखौबो बाद होनानै सान्थि आरो इउनिटिनि सार्थआव बयबो खामानि मावनांगौ। आरो दिनै arms forces special power act, आफ्सपाया गैलिया, इउनिफाइड कामान्ड गैलिया, आर्मि अपारेसन गैलिया, गुलि बारुदनि थासारि गैलिया। बै समाव माने नोङो एनडिएफबि, बिएलटि, एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारियाव जि मोनसे गावजों गाव फ्रेट्रिसाइडेल किलिं जाबाय, बे थासारिया दिनै गैलिया। दिनै जों बयबो रियेलाइजेसन जाबाय, बयबो उपलब्धि खालामबाय। आरो बिनि अनगायैबो जे जोंखौ टारगेट खालामनानै पुलिस आर्मिनि अपारेसनाव जोंखौ गावथारबाय, एनकाउन्टार खालामबाय, बे थासारिया दिनै जोब्बाय। दा बेखायनो सान्थि परिबेसा दिनै नंगुबै महराव दिनै जिखौ जोङो लुबैदोंमोन, बेखौ जोङो लाबोनो हाबाय। दा फाइनेलि बर' हारियाव इउनिटिनि स्ल'गाना गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों। मालाबा नेसनेल कनभेनसन, मालाबा 54 बर' अर्गेनाइजेसना ज' जादोंनो। दा बेखायनो जों जेराव थाया मानो जातिनि इसुआव, जातिय कसाव जोङो ज' जानानै खोथा बाथ्रा बुंनाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बुंनाय। आं खावलायगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2020नि 27 जानुवारिनि सुक्तियाव सरकारनि उइटनेस हिसाबै बिथाङाबो बे सुक्तिनि दलिलाव सहि खालामदों। सर्बानन्द सन'वाला सहि खालामदों, हिमन्त बिश्व शर्माया खालामदों आरो भारतनि न'खर मन्थ्रि बिथाङाबो बेयाव माने एकमत, माने बे सुक्तिखौ माने सहि खालामदों। दा बेखायनो आं खावलायो जे एबसु, एनडिएफबिनिफ्राय प्रमद बर'निफ्राय जागायनानै रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी, जिखिनि मानसिया सुक्ति खालामबाय, सरकारनि काउन्सिलनि जानानै, स्टेटनि जानानै, सेन्टारनि जानानै, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे पलिटिकेल कुसकावासा माने बांसिन प्रायरिटि मोनदों, बेबायदि एखे प्रायरिटियाव, एखे एजेन्डायाव बिटिआर सान्थि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथाखौ बुंनांगौ बयबो। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुनदों, बिनि थाखाय बयबो भारत सरकारखौ आपिल खालामनांगौ गहोनायनि थाखाय। आरो गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थानाय, हाइ कर्टआव थानाय केस आरो एनआइए कर्टआव थानाय केस, बिथांमोनखौबो बख'नायनि थाखाय दानि आथिखालाव थानाय रुलिङाव थानाय नोङो इउपिपिएलानो जा, बिजेपियानो जा आरो बिपिएफ माने अपजिसनाव थानाय जि दलानो जाया मानो, पलिटिकेल कुसकावाजखौ जि टेम्प'आव खालामदों, एखे टेम्प'आव जुदि जातिनि नेताफोरखौ दिहुनना लाबोनायनि थाखाय आवाज होयोब्ला डेफिनेटलि जों साक्सेस जागोन आरो बेनो पिस आरो इउनिटिनि मोनसे एग्जाम्पोल होननानै आं सानो। आरो इउनिटिनि सार्थआव बयबो नेगेटिभ, डेस्ट्राकटिभ आरो प्रपागान्डा आरो अकल खमथानि थाखाय सिन्था खालामनाय खोथाफोरखौ गारनानै जातीय सार्थआव काउन्सिलखौ एकर्डखौ मानो खालामखो आरो दिनै एकर्डनि उनाव जों मा मावलांबावनांगौ, बेखौ रियेलाइज खालामनानै आल्टिमेट थांखिनि थाखाय गेरेमसा माहारि दानाय आरो आलादा रायजो आरो मास्टार रेसनि जि खोथा, बे खोथाफोरखौ बयबो गोसोखांलायनांगौ होननानै आङो खावलायदों। गोजोन्थों। दायो 24 मायथाइनि जि माने बिसायख'थि, एमपि इलेक्सन, बेयो जागासिनो दं। बेयाव जुदि बिथांमोना जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, बे कमिटमेन्ट होनाय बायदि बे क्लाउसफोरा जुदि मावफुंजायाब्ला आबसुनि माबाया मा जागोन? दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया स्ट्रेट फरवार्ड। बेयाव खुनु माने लाखोमानाय लुकधाक गैया। मोनसे एकर्ड जाबाय। एकर्डआ गोबां चेलेन्जेसनि गेजेरजों सोमावसारनायनि उनाव एकर्डआ मावफुं, माने एकर्ड बेखौ मावफुंनाय जाबाय। आरो एकर्ड खालामखांनायनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बे पार्टआबो इकुवेल चेलेन्जेस आरो बेयाव गुसु गुदुं, इसिङारि बायजोआरि गोबां थासारि दङ। बे थासारिखौ जोङो थांनाय 3-4 बोसोराव मोनदांजोब्बाय। 2024नि 27 जानुवारियाव एकर्डआ 4 बोसोर जागोन। जों बुंदों जे सरकारा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। खालायाबा एबसुनि माने फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटि डिउटिया जागोन जे भारत सरकार, आसाम सरकारनिसिम दाबि होनानै नारसिननानै बर' हारिनि गासै दैदेनगिरि, गासै आफादफोरखौ आरो गासै बर' माहारिनिफ्राय दाजानाय जायफोरो जातीय आन्दलनजों जन्म जानाय जायफोर पलिटिकेल पार्टि, बयखौबो जों आपिल खालामगोन जे सोमावसारनायाव बयबो बाहागो लानांगौ। सोमावसारनाया बेखायनो जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय दाबि दैखांनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो बायद्ध' जागोन होननानै जोङो क्लियार काट बुंदों। भारत सरकारनि आल'सनानि मजियावबो बुंदों, गिबि मन्थ्रि बिथांनि आल'सनायावबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ। लास्ट बे जाबाय बिराद माने बर' हारिनि थाखाय बिराद माने मिजिं लानाय। दा बे 6.3नि जि क्लाउस, बे जेरै प्रभिन्सियेलाइज कलेजनि जि फोसावबाय, दासिमबो जायाखै मा? 6.3 इमप्लिमेन्टेसननि बेलायाव गिबि मन्थ्रि बिथाङा 10था कलेजनि माने प्रायरिटि जि माने एनाउन्समेन्ट होदोंमोन, बे बेलायाव काउन्सिल आरो स्टेट गभर्नमेन्ट जइन्ट भेन्साराव खामानि मावबाय थादों होननानै जोंनो फोरमायदों। बिथांमोना जोंनो फोरमायनाय बायदिबा अफिसियेलि 99% खामानिया क्लियार जाबाय। 10था कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय टेकनिकेल मोननैसो उसुबिदानि थाखाय बियो थाद'नानै दङ। जिखुनु मुहूर्तआवनो बिनि एनाउन्समेन्ट बा डिक्लेरेसना जागोन। नाथाय जोंनि हास्थायनाया जाबाय, मानो 10था कलेज? 26था कलेज दङ, एनादार हायार सेकेण्डारि आरो हाइ स्कुल दङ, लोगोसेनो एलपि आरो एमइ स्कुल दङ। बे गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनानै वान्स फर अल जोंनि बर' मिडियाम आरो बर' हारिया लुबैनाय बायदि इडुकेसन सेक्टराव आरो बिजोंखौ फोथांना लाखिनायनि थाखाय, जायफोरा फोरोंबाय थादों बिथांमोननि माने जिउआव मोनसे गोदान थासारि लाबोनो थाखाय सरकारा गावनि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ मावफुंनांगौ। जों बेखौनो दाबि दैखांबाय आरो खावलायबाय।